नोंथांमोना सुन्दुरि बाजैखौ नायनो लुगैदो नायखाय दिनैनि बे ब्लगखौ खालामनाय जाबाय बा सुन्दुरि आंखौ नायनो बायो ओंखायनो आं दङ फट' थिखांनो नालाय ना आंखौ मोजां नाङो ना होमबा नोङो दे खिथा नोंसानि बाजैया नों बाजैया बिनो सुन्दुरि बाजैनो गासिनो लाजिग्रायानो बेनि थाखाय साइज नंगौ नङा बेखौ मिथिला माने आंनि मेगननि नोजोराव समायना मा बुङो सिखिरि मामा गोसा बुंलाय गोसा बुंलाय एसे गुड मर्निं गासैनोबो गुड मर्निं लोगोफोर दा टाइमा जाबाय नै 11टायानो जाबाय लोगोफोर माने एसे थाब थांनो सानदोंमोन दा गोबां मानसिफोरानो बुंबाय थादो जितुबा कमेन्टआव साननैसो सिगाङाव आंखौ बुंदोंमोन आरो ना गाइस आदा बाजैनायनि होननानै दा गोबां मानसिफोरानो बुङो माने सुन्दुरि बाजैखौ एसे भिडिअ लानानै फै होनना बुंबाय थादोंमोन स' गाइस दा जोङो सानैजोंनो एसे बेरायनो होनना थांनो नागिरदों दा जों मा जायगायाव थांनो नागिरदों आरो मा जायगायाव दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबासो मिथिगोन आरो भिडिअखौ नायाबालाय अबाव मिथिनो नङा होमबा थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबनोलासे नाय जुदि इन्टारेस्ट दङोबा जायफ्रा नायनो लुगैबाय थादों जितुबा आंनि नखर ब्लगनि बाजैखौ जायफ्रा नायनो लुगैदों सुन्दुरिखौ स' नोंथांमोना भिडिअखौ जोबनोलासे नायबानो जाबाय दा थांनो थाखाय रेडिमोन ओमफ्राय दा एसे अखा हाना होबायना सान्दुंबो दोङो खिन्थु अखाबो हादों आरो बिराद सान्दुंबो दुंदो खिन्थु अखाबो हादों खिन्थु खामानि गैया आरोना बिदि अखाया एसे ज्राम ज्राम हाबाथाय एसे मोजांसिन जायो फिसा हाबाय थादो बेनिफ्राय सान्दुङाबो दुंबाय थादो खिन्थु आधा घन्टायानो जाबाय अखा हानाया खिन्थु एसे मोजां जुदि अखा हानाय मोनबाथाय दैया एसे जागौमोन खिन्थु फिसा हाबाय थादो इयाव आरो मुवा मोजां जानो गाइस बारा मोजां जायाना दा माइ गायनो हायाखैनोखा दा नोंथांमोननि जायगाथिंसो माबायदि जादों बोथोरा बेखौथ' मिथिला दा जोंनि जायगाथिंगालै नोंथांमोनाथ' भिडिअ नुबाय अखाया माबायदि सोलिगासिनो दङ दा नोंसोरनि साइडथिंगालै माबायदि सोलिदो दा आंसो मिथियाखै नोंसोरसो मिथिदो दा आंनि साइडथिं माबायदि जादों बाखि दा थांनो थाखाय फुरा रेडि फिसा अखाबाबो आरामसे बाइक सलायनानै थांनोसै आरो ना गाइस ना स' गाइस माने न'निफ्राय फैनाय टाइमाव एसे आरामसे ब्लग लाबोगोन होननानै सानदोंमोन मानोना बुङोबा दा माने अखाया फिसा हाबाय थादो इन्ट्र' भिडिअबो नोंथांमोना नुखादो दे अखाया फिसा हानायखौ खिन्थु अखा फिसा हानाया बारा गानो रोङा खिन्थु दा माने बिदिनो गैला अखाया गैनायालाय होमबाबो जोङो साथाखौ दसे ओरै लानानै इदिं गालायबाय थाबायबाय आरो ना ओमफ्राय भिडिअखौ लादियासै ओमफ्राय मिहि फिसा बाय गानायखाय जों दा इन्ट्र' भिडिअखौ लाबाय आरो ना गाइसयाव ओरैनोथ' आं ओरैनो सिंगोल लाखादों इन्ट्र' भिडिअ ओमफ्राय दा सुन्दुरिजों खेबसे लाबाय आरो दा बयबो सुन्दुरिखौनो नायनो लुगैबाय थायो मेसेज हरबाय थायोमोन मानसिफोरा बेनिखायनो दा देखायबाय लाजिदो गाइस नै देखायदो दे अखा गैला साथाया ओरै फुवारना लादो आरामनो फुवारदो लायनो माबा बुसिनना लादो उफाय गैया ओइ नै दोङोथ' फिसा हादो दाबो हादो फिसा सिजानांगोन आइ माथिं माया लाजिना खारदो नाय मायथिंगालि नाय माय दा माने इयो माथोनो लाजियो नालाय ओंखायनो आं माइकखौ लाखादो गोजानाव थाबाबो खोना खासिगोन नों सिरि माबा मोनसे बुंबाबो ओमफ्राय दा माबायदि नांदो फैनानै इथिं जायाखै नोंथ' इथिं हाबफेराखैमोन नैथिंथिं जागाथिंगालि हाबफेरखायाखैमोन ना नागारजुलिनि ओइ लामा जिङावल'सो बांसिन मानसिफोर हाबो खिन्थु भितराव रावबो फाया बे भितरावबो नागारजुलि साहा बागाननि भितराव बिराद गामि दं इथिंगालै बे आदिबासि सावथालफोरनि गामि खोमा जांलै न' बिसोर सावथाल मानसि बिसोर सावथाल ना आदिबासिना सावथाल होनो लिरदो ओमफ्राय दा नों बाखि जियानो जाया मानो दा माबायदि नांदो इथिंगालि फैनानै आरो दिनै बोथोरनि थाखाय माबायदि नांदो बेखौ खिथादो खेबसे दे साथा गारबाय दे साथा गारबाय ओमफ्राय दे साथाखौ गारबाय दे ओमफ्राय मारै नांदों ओमफ्राय लाजिबाय लोगोफोरनो सुन्दुरिया लाजिबाय माने बिराद लाजियो आंथ' ओरै बुं होननानै बुङो खिन्थु बुङा मानसिया खिन्थु बिराद लाजियो आरो माने दा नोंथांमोना बुंजानो लुगैगोन ना लुगैया कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय नोंथांमोना ना बिराद लाजियो जोङो दा गारिखौ दोनथ'नानै इथिंगाल थाबायनो थांसै थ' जों दा मोननैसो फट' दिखांनो थांसै फै फट' दिखांसै साथाखौ गुसो खालामना ला जाहाथे अखा हाबाथाय थाब माबानो हानाय बायदि फै लेट्स गो मिस्टार सुन्दुरि हिनजाव मानसिफोरखौ मिस्टार होना हौवाफोरखौसो होनो मिस्टार ना दा जोङो गारिखौ दोनबाय ओमफ्राय ओरैनो रावबो सिखाव खावनाय नङा दैयाव हेन्देल लकबो खालामगोन सानदोंमोन खालामदियासै आं ओमफ्राय हेलमेटखौबो गारबोबाय ओमफ्राय जों एसे आगोलाव एसे फट' दिखांनोसै आङो इन्सटाग्रामाव बरिया मोनसे रिल्स भिडिअ खालामनाय हगारगोन आङो नोंथांमोना जुदि आंखौ इन्सटाग्रामाव फल' खालामाखैबा खालामबानो जाबाय इन्सटाग्रामाव आंनिया 10K जानो थांगासिनो दोङो माने इन्सटाग्रामखौ आङो सिगां बारा गुरुथ' लायामोन ओमफ्राय दासो भिडिअ होबाय थानानै बाहाय एक्टिभ थाग्रा जादों बाखि फेसबुकआवबो बारा एक्टिभ थायामोन ओमफ्राय फेसबुकखौ पेज बनायनायनिफ्रायसो बांसिन फेसबुक पेजावबो माने भिडिअ होग्रा खालामबाय जुदि नोंथांमोना माबाफोर सोंनो गोसो दोङोबाथाय फेसबुकाव मेसेज हरबानो जाबाय आंखौ नुकुर ब्लग फेसबुकावबो दा जोङो सुन्दरजों एसे फट' रिल्स बनायनोसै आरो ना बहुत मानसिफोरानो सोरबा मोजां कमेन्ट मोनो सोरबा गाज्रि कमेन्ट मोनो आं बेफोरखौ मान जेबो सानबाय थाया जिखुनु जाया मोनसे इन्टारेस्ट आरो ना गाइस भिडिअ खालामनायाबो बेनिखायनो भिडिअ खालामो नोंथां मा सानो साना बेफोरखौ जेबो सानला आङो ना मा बुङो सुन्दुरि ना
जेबो बुंथ'ला आङो बरिया बरिया सोरबा माबा मोनसे बुंबाबो माबा सानबाबो आं बेखौ जेबो सानबाय थाया मानो होनना बुङोबा आं भिडिअ खालामना बिराद मोजां नाङो बेनिफ्राय दा मोनसे ट्रिप फैगासिनो दं र' मोजां गोजान जायगानि गाइस टेनसन गैया आपडेट होगोन बरियानो ओइ साइथिंगालि थांसै नामा इथिंगालि दंफां गोजा ओइथिंबा साहा बागानावबो नोरै सिदा लानो हागोन मोनसे बरियानो ओमफ्राय ओइथिंगालि दंफांबो लाजागोन वाव जागाखौ नायगासिनो बया हिटखायो जागाया दिनै माने बोथोरा बिराद बरिया जादों ना वाव मा होनदो जेथिं थाङो इथिंनो एखे एखे नांखायो जागाखौ न' गोजाननिफ्राय मोजां नाङो ओमफ्राय खाथि थांबा बिनो सेम सेम ओरै जाहैबाय थायो आरो आरामसे सुन्दरै दांदो पुरा ग्रुप मोनसे फट' दिखांसै बेनिखायनो आङो दिनै स्टेन्डखौ लाबोफादो मानोना बुंबा जों खानदो फैबाथाय बहुत बार गिदिंनो फैबाबो जों खानैदो मोनसेबो थामनेलनि थाखाय फट'बो लानाय जायामोन दिनै बिराद मोजां जों खानदो थिखांनो ना मा बुं सुन्दरि दे खेबसे होनलाय थिखांनो थिखाङा थिखाङा आंदो थिखाङा औ होमबा नों आंखौ नायनो बायो नामा नायनो बाया ए बा सुन्दरि आंखौ नायनो बायो ओंखायनो आंदो जमा फट' थिखाङो नालाय ना थिखांगोन दा होमबा आंखौ मोजां नांनो नाङा नोङो आंखौ मोजां नाङो ना होमबा नोङो दे खिथा आंखौ मोजां नाङो नाङा नाङोबा लाजिलायबायलै नै नोंसानि बाजैया नों बाजैया बिनो सुन्दरि बाजै होनगासिनो लाजिग्रायानो लाजिया होमबा नों मानो लाजियो होननानै बुंनाय बिद्दा आंखौ लाजिया होनना बिद्दा लालाय लाजियो आंखौ माने गोबावदो नुबा आंखौ लाजियो ओइ खिन्थु जों बहुत गोबाव जाबाय दे लोगोफोर माने बहुत दिननि उनाव जों एबारसो लोगो हमखादो ओमफ्राय जि लोगो हमदो जों भिडिअ खालामखाबाय बहुत दिन जाबायमोन मथथे इउटुबाव आं सिगां बहुत भिडिअ होबाय थायोमोन ओमफ्राय जै दिननिफ्राय जों लोगो हमखायाखै ओमफ्राय ना बे समाव गोबावनि उनावसो नै दा मोनसे ब्लग फैबाय बिदिनोसै आरो मा खालामबाय थानो महा आरो खदाय खदाय न' बेनिखायनो आरो माजे माजे दानो इखौ लादो नोङो आराम फट' दिखांनांगौबालाय थ' बोथोरनि थाखायनो दिनै बाहाय दोमैलु दोमैलु नुदों आरो माने कुवालिटिखौ ना बिराद मोजां जागौमोन नङाबा नाया माय इथिंगालिनि सुन्दरिया एक्टिं खालामगासिनो दङ जोंनिया रिल्सनि थाखाय नै हाथाइफोरखौ मारै खालामदों नाया माय बारा मानसि फैया इथिंगालि खम दोङो ओइ बे साइडथिंनि लामाथिंगालि गामिनि लामाखायनो मानसिफ्रा बहुत थांलाय फैलाय खालामबाय थायो जोंनियाथ' गारिया बिराद गोजानाव थाबोबाय र' ओमफ्राय जों ओइ बे साइडथिंगालि ओरै थांनि सिद्दा फट' दिखांनो लुगैदोंनो सुन्दरिया बेनिखायनो फैबाय नङाबाथ' इथिंगालि फैथारामोन साइकेल फै इथिं फै साइकेल फै इथिं फै इथिंगालि थांगोन इयो एखेबारे सिद्दा बेसेबां गामि दङ इथिंबो हमनो हाया दखनलाय माथो मानसिफोरा थांलाय फैलाय खालामबाय थायो जागा खिन्थु बिराद मोजां नागारजुलियाव फैबाथाय फुरा साहा बागाना बेसेबां लासै दोङो फैबाय थालाय होमबानो मिथिगोन नोंथांमोना बेसेबां गोलाव साहा बागान माने आसुरित लामानिफ्राय इमान गोदोरखौ ना साहा बागानखौ ना मा मिनदो नोंबो आसरित जादों नामा ना आंनि आसरित होननायखौनो बेलेग खोनाखायो नामा नोंसोरनिथिंबो आसरित होननानै बुङो र' आसरितखौ ना नोंसोरनिथिं देन्जार होननानै बुङो देन्जारबाबो बुंनो हाया देन्जारबाबो होनो नोंसोरनिथिं जोङो मा खालामगोन नैयाव स्टेन्डखौ बहायनानै आरामसे सुन्दर दांदो फट' दिखांनोसै इन्सटाग्रामाव होनांगोन ना बरियानो फेसबुकआवबो बारा होनायानो जायालै भिडिअ'ल'सो होबाय थानाय थाङो बेयावनो थिखानोसै ना बरिया नुखादो जायाखै जाय खेबसे गल गिदिंना हो जों दायोयाव सुन्दरि दांदो पुरा माने इन्ट्रेस्ट खालामबाय आरो ना माने बरिया आरामसे मानो होनना बुङो जों फट'बो लाबाय बायदिसिना रिल्सबो लाबाय दा जों पुरा थांनो थाखाय रेडि आरो ना मा बुङो रागा जोंबाय नामा नायलाय नायलाय आंनिथिं रागा जोंदों नामा आयै अन्थाव बाथाव नै रागा जोंजोब्बाय नामा इयो फट' दिखांना होयनि आरो मोनसे जायगायावनो मानो बारे बारे फट' दिखांनो लुगैयो दे सिख्लाफ्रा सिख्ला मानसिफोरदो थाजायालै बिराद फट'ल' थिखांनो होबाय थायो आंथ' बासोयो दाना फट' दिखांनो एखे भिडिअ नायबासो बाया आं ब्लगबा बाया बेलेगबा बायो रिल्सआवबो बावोसो आं अब्लाबो इन्सटाग्रामनि थाखाय बाखि दा मारै नांखो इन्टारेस्ट जागोना जायाखै बाखि दे खिथा दे इन्टारेस्ट नांगोना नाङाखै दिनै बेखौल' बुंदो दा आंदो फैना इन्टारेस्ट नांगोना नाङाखै दिनै नैयाव इयाव फैना इन्टारेस्ट नांगोना नाङाखै इन्टारेस्ट नांगोना नाङाखै आइयै बिराद दुगि जादों नाया माय बिराद दुगि जाखादों नाया माय लाजियो ओमफ्राय भिडिअ खालामाबाथाय डाइलगखौ होबायानो आरो भिडिअ खालामबा डाइलगा स्टप जाखायो दा मारै नांदों मोजां नांदोंना नाङाखै इन्टारेस्ट जागोन जायाखै जाबोदो खोमा अमा बेदरबो दों ओंखाम बेनिखायनो इयाव दुगि जाफायदो ओमफ्राय मादो जाना फैनाय होमबा ओंखामखो मा बाथोन ना बाथोन बा नायनो हागोन ना गाइस जोंनिया सुन्दरिया लोगोफोर नोंथांमोना नायनायनो होनना बुंनाया नुलायबाय दा नोंथांमोना कमेन्टआव मोजां मोजां कमेन्ट हरबानो जाबाय गासैबो आरो बरिया मोजां दिन लानानै बिदिनो सम मोनब्ला आरामसे ब्लग खालामगोन जोंनियाथ' टारगेटआ दिनै नैयाव टारगेट नंखायामोन जोंनि टारगेटआ बेलेगावसोमोन जोङो ग्रासलेण्डआवसो थांनाय टारगेट खालामदोंमोन ओमफ्राय अखा हानायनि थाखाय
ग्रासलेण्डआव थांदियासै आरो फैनायाव एसे खस्थ' जागोन होननानै ओजाबो आरो न' गैया दंफां लाइफांफोरबो बारा गैया सान्दुं दुंबाबो माबा जागोन होननानै बोथोरखौ नायना थांनो नागिरदोंमोन दा गैया अखाया सेस खालामना होबाय जोंखौ न' मा खुवा सुवा होथेजोब्बाय दखन मिनिबाय थादों नामा हाथाय आगराव लानानै मा होनदो नायदो बिराद लाजिबाय आरो गारि मोननायखाय रंजालायबाय डाइरेक्ट दा फैयै फैयै जोङो आइलेण्ड बुंनो थांबा बुंनो थांबा जोंनि बयनिस्राय खाथि जागाया बेनो बरिया आरोना दा जोङो इथिंगालि मानि थाखाय फैदो गोजौनिफ्राय हाबख्लायनानै आं नोंथांमोननो बेनि जाहोनखौ खिथानि मानो होनना बुङोबा जोङो दै जिङाव मोनसे रिल्स लानोसै बेनिफ्राय दै जिङाव मोननैसो फट' लानोसै ओमफ्राय लानानै जोङो दिनै भिडिअखौ बेयावनो फोजोबगोन आरो ना सुन्दरि मानो लाजिदो नों बुं दे बुं मानि थाखाय लाजिबाय थादों नों मानसिया खुवा सुवा होथेबाय थादों नोंनिफ्राय खिथालाय आया सुन्दुरा साबावलाय नाया आं सुन्दुरा नङालै आं हेन्डसाम नङा नोंसो साइस दङ बेनिखायसो नोंनि नामखौ सुन्दुरि दोनदों आं बेनि थाखाय साइस नंगौ नङा बेखौ मिथिला माने आंनि मेगननि नोजोराव समायना मा बुङो सिखिरि मा गोसा बुंलायदो गोसा बुंलायगोसो आं साबा बया इन्टारेस्ट जाखायो खिन्थु न' आं बया इन्टारेस्ट खालामखायोना मानसिफोरखौ गासैखौबो हैला हैनै मुवाजों आदा दं इयावलाय दाख्लैबावै बलबाम जादों इयाव लोगोफोर बलबामनि मा खालामदो इयाव दाख्लैयो फुजा होनो फैदो आं फैयाखै बहुत मानसिफोरा फैदोथ' जायामाय जागाया दुल दुल गाग्लिजोबखादों दिनै नायामाय फुरा दुल दुल बलबाम दाख्लै जि मानसि जादों इयाव दै जिङाव खुलुमफैना इयाव जोंबो बरिया आरामनो दै जिङावनो बाहाय रिल्स लानोसै आरोना बिदिनो उपाय गैया दिनफोरखौ ओरैनो इन्टारेस्ट खालामनानै खेदायनांगौ सानसेबो टेनसन बायदिसिना टेनसनजों दिन खेदायोबा मानसिनि माबाया पुरा लेथ्रा जालांजोबो आरो माने मानसिनि महराबो टेनसनाव थाबाय थाबा बेनिखायनो आं भिडिअ खालामबाय थायो नोंथांमोना ओमफ्राय बेखौनो सोरबा सोरबा गाज्रि कमेन्ट हरगोन दा इन्टारेस्ट थानांगौ मा होनदो फुजा नङा बेखौ गाला जोबनाङा जों नैयाव माबानोसै बेस्ट लकेसन नङाबा दिगदार दोङो नैयाव बिथिंगालि आरो फुजानि माल बुस्थु माबा माबि खालामजोबनो रोंजोबनो बुजिदोंबा मोखां सुनोसै आंबो एसे मा माखिनियाव सुनो मा माखिनियाव सुगोन दा फुजानि जगर गोजा माने इखिनियाव लाइन लाइनखा ओइयाव लासै जों नैखिनियावनो नैयावनो बनायसै इयाव आं मिथिखायोना थांनाय बोसोरावबो आं फैदो इयाव होमबाबो फुजा होआखै आं ओरैनो फैदो जोङो इथिंगालि पुरा दै जिं थांबाय खिन्थु बेस्ट लकेसना बेनो इयाव दा जों एसे मोखां सुना थांनोसै ओमफ्राय मोखां सुना थांनानै बाहाय फट' रिल्स बनायनानै न'आव थांसै आरो ना मा बुङो सुन्दुरि ना बाखि दिनै भिडिअ हैनोसै मार नांखो मोजां नाङाखै ना माने मानो लाजिदों नोंखौ दैथिं नाख्लाय हरनांगोन मारै र' आंखौ बोना स' गाइस दा जियानो जाया मानो नोंथांमोना सुन्दुरि बाजैखौ नायनो लुगैदों होननायखाय दिनै नैबे ब्लगखौ खालामनाय जाबाय दा नैबेनो लास्ट जोंनिया नोंथांमोना भिडिअखौ माबायदि नांदो जुदि नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा अननानै साबसक्राइब खालामबानो जाबाय ना मा बुङो न' लाजिदो इयो बिराद लाजिदो थांगोन जोङो मोजां दिन लानानै ग्रासलेण्डआव थांगोन बरियानो दिनैथ' जोंनिया प्लेनिंआ मिस जाबाय बोथोरनि थाखाय जादों आरोना अखा हाबाय थानायखाय ग्रासलेण्डआव जोङो थांदियासै नङाबा जोंनि टारगेटआ ग्रासलेण्डआवसोमोन आरोना रिल्स बनायनो फट' दिखांनो होननानै सुन्दुरियाबो दख'ना गानना फैदो बरियानो आंनि बांसिन ब्लगावनो सुन्दुरिखौ दख'ना गाननाय नुखायो नोंथांमोना आं बांसिन दख'ना गाननो होखायो आं ना ओइ नामा फै थांसै बाय बाय गाइस आरो नेक्स्ट टाइमाव बाय बाय सुन्दुरि बाय बाय नोंबो थांदोलै नोंखौबो नांलांनो आयु